Hello logofer Kulumbai, good morning. Ang dah mabayaw na gedeng na lugalutay. Sada betungbai, tini onla aru mewai song na gedeng. Ini mewai. Ma. ta không phải nào không xuống thế này. Bukan bedir. Đã nào không xuống chứ mà mẹ. Mà nào. Onla mewai na song na gedeng. Không lên. Pakai apa ini dah? Dah ini kunci apa? Pira. Aksing luar ni je. Mabwrwi tu, macam ni kita dah lagi. Supaya singit na rin yan eh. Mau agak singit ni. Mubal na lai. Kasi na kumay nito. Pwede bigas nito yun. Ibu bhaja. Alu. Tangkikola. Potol. Kubailina bhaja. Mwjanywi. Ebar mewai unse le bukoi Kulumbai na kohai dan mewai jas handung nalu pura ayu guru mana azam ka गर्मी बहुत गर्मी है बिदिब्ला आथिंजा लगे सॉरी लोगोफोर आथिंजा नहीं है निमाहा मानो होनबा kita आथिंजों सोमोसनो बायनो हायाखै आरो दाबो बांद्राय माबायानो जायाखै नालाय ओमफ्राय बायथ'वाखैमोन आङो नायदो बिदिब्ला लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयार कमेन्ट खालामना हो अननानै प्लिज नायग्रोसै आं बिदिब्ला सामब्राम बानलु हरनोसै बांद्राय एवफ्रामला बेसेबा गोबावनि उनाव मेवाइ आरो अनला संनोसै जानो लुगैबाय थानानै गिदिर मोनदोंमोन ओरै फारसे भाजानोसै बेबो रेडिखा ओरै भाजा Ini भाजाखौबो हरबाय बिनिफ्राय बांद्राय एवसोमला आङो बेखौ हरनोसै नमक हल्दी जीरा मैंने दे दिया है एबार आं होनोसै खारै खारैखौबो नै लाखाबाय बांद्राय एवफ्रामला एखमबा मानोबा रस जाया थावनायखौ मोना आङो एसेल' एवबाय बेनिफ्राय खोबहाबथ'नोसै खायफा दैबो होयो आरो एसे मेवाइ रुइनायनि नाथाय आङो होला आरो भाजा ओरै फारसे भाजा एबार नैबेहाय दै होनोसै आङो जाबायदां रानबायानो एबार दै होनोसै गरमाबो आजां भाजा जागासिनो दं नैबेयो जाहैबाय अन बेखौ होख्रेमखानानै दोननाय दा उनाव हरनोसै दे आं दा खारैखौ हरबावनोसै एसेबाव
होनानै गोदौथोंसै आरो लोगोफोरनि बायदि देनायखौ दहायनो होदों आङो बेखौ लाबाय थानाय जायाखिसै जास्ट ओमफ्राय ओरैजाय खोरखि बन्द' खालामदों आं बिराद सान्दुं हाबफैदों नालाय गोदौथोंसै एसे दसे अनखौबो नै रेडि लाखाबाय बे भाजायाबो जाबोगौ बेनिफ्राय उनावहाय आङो दै होनानै लाबाय नै बेलाय आरो आं बांद्राय आमथा जानो सुखुआ आरोना एसे लाव लावबासो बांद्रायबो लाव लाव नङा मिडियामफोर जानो ओरै गोदौगासिनो दङ बे गोदौनायावनो हरनोसै बिदिब्ला गोजा खालार बिदिब्ला हरसै आङो गोसो बाहायनि नङाबा खामगोन भाजायाहाय बेखौ हरनोसै एराबा गोदोगोनलाय ओंखायनो आं एरनोसै Mami, Mami ơi, em đau phút nào và phút nào gần đó, cầm lên đi. आखिथिं जालायबाय दे लोगोफोर सरि बेनि थाखाय बेखौ कालार आराहा एबारसो गोदौबासो कालार फैगोन स' बिदिबा नै एबार आंनि नाखौ हमनोसै बेखौहाय बेखौ खावसेखौ दोनबाय गाबोन जानोबा दा मोनायाव जानो आरो दा मोनायाव बहा जाबानो गाबोन जानाय जासिगोन नै गोदौथोंसै एसे एसे गोदौथोंसै बावला मोननोसै आंनि अनलाया नैबेबो जाबायानो भाजाया गोदौबायानो नै मोनबायानो बिनिफ्राय आङो बेयाव जिराफोरखौ एसे दै होनोसै ओरैनो हरबा गथा खायोना ओंखायनो दै होनानै अनलायाव हरनोसै बिनिफ्राय दसे गोदौ होबावनोसै बास जाबाय आरो बिनि सायाव गंगार दुन्दियाल' मोनबावदो होबावदो होमब्ला बिराद गोथाव मिलौलाय जाखाबाय जोसा माइरं आरोना जोसा माइरंखौ गुरा खालामदो जोसा माइरंबाथाय दासिम मिलौलायो गोदौथोंसै दसे स' मोनबायनै आंनि ओंख्रिया जाबायानो अनलाया नै बिदिब्ला आङो भिडिअखौ बेयावनो दोननाय जासिगोन बेयावनो फोजोबबाय डिएन खालामबाय आरोना स' आज के लिए बस इतना काफी है बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट वीडियो लोगो मोनसिगोनलाय अगर मेरे वीडियो को अच्छा लगे हो तो प्लीज़ लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब जरूर कीजिए सो अलविदा दोस्तों बाय बाय लव यू ऑल आंथ' नाथुरखौल' जानो गोथाव मोनथारो नाथुर याम याम